प्रिपेरेसनाथ' थिगानो दं माने थांनाय मास मोनसेनिफ्रायनो जोङो प्रिपेयार जाना दंखायो आरो बियो जोङो माने बोसोरसेनि सिगाङावनो जाहाथे माने जोंनि बिटिआरआव आरो उदालगुरियाव माने बक्सिंखौ जों खुंनो हायाखै बेखौ लानानै जोंहा एसे माने माबादों आरो ओंखायनो जोङो एकदम देग्लाय खुंथारगोन होननानै जों बेखौ टारगेट लानानै माबादों आरो बर्तमान गासै जोङो डिस्ट्रिक्टआ 26 बेयाव रिप्रेजेन्ट खालामदों गासै माने टटेल बक्सारा जाहैबाय 19सो बिदि खारदों आरो माने आंबो एक्जेक्टलि दायो नोंथांनि नोजोराव जिहेतु नोंथांमोना रेफारि खालामनो बेस्ट डिस्ट्रिक्ट हिसाबै बबे बेस्ट डिस्ट्रिक्ट हिसाबैथ' मोनब्रैसो डिस्ट्रिक्टआ मोजां क'क्राझार थाहैबाय बिथिं तेजपुर डिब्रुगड़ गुवाहाटी दं गुवाहाटी साइ दं ओमफ्राय स्टेट बक्सिं एकाडेमि जोंनि उदालगुरिनिफ्रायबो बाहागो लागोन उदालगुरिनिफ्रायबो निश्चय बाहागो लागोन जोंनि हस्ट टीम हिसाबै जोङो बेस्ट माने टीमखौ लानानै जोङो नाजागोन आरो मेडेल्सनिखौबो थाखाय जोङो नाजानायखौ जोङो सिगांनिफ्रायनो प्रिपेयार खालामगासिनो दं गार्लसआव माने मेडेल मोननाया माने एकदम रोखाथार माने मोनगोन आरो बिदि सिनियरावथ' बर्तमान दा अंकुसिता दंफैयो आरो जों नाजादोंमोन माने जोंनि इन्टारनेसनेल बर' बक्सारफोरखौ माने लिंहरनो बिसोर दायो माने नेसनेल केम्पआव दं बिसोरखौ सम होनो हाया जायनि जायगायाव माने सम होयोब्ला बिसोरनि केम्पआ माबा जायो गोबां गेलेगिरिफोर फैनो हादों बेयाव थानाय जानायनि बेबस्थाया सबबो माने फेसिलिटि होदों माने जानायाबो मोजां जागोन थानायाबो मोजां जादों गासै माने अल एभ्रिथिं माने मोजां जों खालामदों आरो दिनैनि बेखेवगिरि हिसाबै आलासि महरै मोननो हादों जोंनि स्पर्ट्सनिनो EM सार दावबायसा बर' फैगोन आरो लोगोसे जोंनि बेनो लकेलनि EM आरो MCLA दं आरो लोगोसे थाफागोन जोंजोंनो बेनिनो अर्गेनाइजिं कमिटिनि चेयारमेन सार डेपुटि चिफ गबिन्द सारबो दंखायो आरो मा बुंबावनो रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो सानो जाहाथे माने स्पर्ट्सखौ माने जितु जोंनि बक्सिं माने बे जितु खेलायाव जाहाथे गासैबो लैहोर फैनानै बाहागो लाफानानै जोंनि माबाखौ खेलाखौ जाहाथे जाफुंसार जाहोयो जों बेखौनो मिजिंथियो